हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बर'नि जाबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ'आव दिनैनि भिडिअ'नि गासै बाथ्राफोरखौ गेवलां बसुमतारिया नोंथांमोननो फोरमायनानै होजोबगोन भिडिअ'खौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां थ'दो बिदिब्ला माने नायबाय थायोमोन नाटकखौहाय आङो सानदोंमोन साननैसो गेप थाथ'नोसै बा बोसोरथाम बोसोरब्रैसो गेप थाथ'नोसै। लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ'आवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थाबाय। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ भिडिअ'नि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै दिनै आं मानि सायाव भिडिअ' लानानै फैदों। स' लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सेराव बर'नि मुंदांखा डाइरेक्टर लोगोसे एक्टर बिथां प्रबिन मैथा बर'नि डिरेक्सन होनायाव आरो बिथांनिनो स्क्रिप्ट लिरनायाव हिरा प्रडाक्सन आरो साल्टे प्रडाक्सन बे मोननै प्रडाक्सन बेनारनिफ्राय 2023 मायथाइयाव गोदानै फैनो गोनां अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि सायाव एसे शेयार खालामनो नैबे भिडिअ'खौ लानानै फैनाय जाबाय। स' नोंथांमोना आबुङै मिथिनो थाखाय भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। स' लोगोफोर बे अख्रां गंसे आबुं बर' सावथुनावनो गाहायै फावखौ खालामगोन बर'नि मुंदांखा फावखुंग्रि पुजा मुसाहारिजों लोगोसे बर'नि जाखांफु फाव खालामगिरि बिथां बिबेक गयारिखौबो बे आबुं बर' सावथुनाव गिबि फाव खालामनायखौ नुनो मोननाय जागोन। बेजों लोगोसे मोनसे समनि बर'नि मुंदांखा फाव खालामगिरि दिनेश मुसाहारि बिथांनि फाव खालामनायखौबो बे आबुं बर' सावथुनाव नुनो मोनफिनसिगोन। लोगोसे गोबां बर' सुंद' सावथुनफोराव फाव खालामनानै बयजोंबो सिनायजानाय रैसु बर' बिथाङाबो बे आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामदों आरो लोगोसे बर'नि गोबां फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ बे सावथुनाव नुनो मोननाय जागोन लोगोफोर। स' दायो बिथांमोननि बे फैनो गोनां अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि शुटिंआ सोलिगासिनो दङ लोगोफोर। स' आसा खालामो बिथांमोननि बे फैनो गोनां सावथुना जोबोर मोजां जागोनखौ आरो थाबैनो बे सावथुना रिलिज जागोन होननानै। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'नि गुसुं आपडेटआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामनो हागोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेफोरबायदिनो माखासे गोदान भिडिअ'फोरनि आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय।